आर'नाइ 5G इउटुब चेनेल नाय नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। PM किसान सन्मान निधि यजना स्किमनि 23 नं इनस्टलमेन्ट रां सोनाय समा सफैलायबाय। बेखायनो PM किसाननि बेनिफिसारिफोरा गोबाङानो मिथिनो लुगैदों आरो गोबां सोंहरदों रांखौ माब्ला मोनगोन। 23 नं इनस्टलमेन्टनि रांखौ बेनि फाइनाल रां सोनायनि डेटआ माला गोबाङानो सोंहरदों। बेनिखायनो नोंथांमोननो आं PM किसाननि 23 नं इनस्टलमेन्ट रां सोनाय डेटनि सायाव मोनसे आपडेट लानानै फैदों, मोनसे बिग आपडेट। आरो लोगोसे गोबाङानो प्रब्लेम जादों PM किसानाव 21-22 इनस्टलमेन्टआ गोबांनियानो राङा बन्द जादों। राङा हाबबाय थायोमोन, नाथाय अकस्मात मानिबा जाहोनाव राङा बेंक एकाउन्टआव दासिमबो हाबाखै। जुदि नोंथाङाबो बेबायदि प्रब्लेम जानानै रां हाबि प्रब्लेम जानानै नोंथाङा दासिमबो PM किसानाव रां मोनसेयावबो मोनबाय थासेयावबो नोंथाङा दासिमबो रांखौ नोंथाङा मोननो हायाखै, नोंथाङा मा खालामोब्ला रांखौ मोनफिननो हागौ बेनि बागै नोंथांमोननो आं मोनसे आपडेट खोथाहरगोन। जुदि नोंथाङाबो रांखौ मोनबाय थायोमोन, नाथाय अकस्मात नोंथांनि रां हाबनाया जुदि बन्द जानानै दङब्ला, आरो जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो सानदों, नोंथांमोना माबायदि PM किसानाव गोदानै एप्लाइ खालामनो हायो, दा गोदानै एप्लाइ खालामजागोन ना जाया, बेनि बागैबो नोंथांमोननो आपडेट खोथाहरगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां जुदि नोंथाङा मिथिबाय थानो सानदों, चेनेलाव जुदि गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो गिबियावनो नायग्रोनि PM किसाननि 23 इनस्टलमेन्टनि रां सोनाय, जोङो बेनि आपडेटखौ जोङो नायग्रोनि। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों PM किसाननि 22 इनस्टलमेन्टनि रांखौ नैबे 13 मार्च 2026आव हरदोंमोन। दानिया गोबाङानो सोंहरदों बेनि 23 इनस्टलमेन्टनि डेटखौ फैबाय नामा होननानै। दासिमबो फैथ'वाखै, नाथाय मान्थआ क्लियार जाबाय। जुन मान्थआव नोंथांमोना PM किसाननि 23 इनस्टलमेन्टनि रांखौ मोनगोन। जुननि लास्ट उइक नङाबा जुलाइनि फार्स्ट उइकनि गेजेरावनो नोंथांमोना PM किसाननि नैबे 23 इनस्टलमेन्टनि रांखौ नोंथांमोना 100% मोननो हागोन। दानिया नोंथाङा मोननैसो खामानि मावनानै लाबानो जाबाय। जुदि नोंथाङा रांखौ मोनखाबोबाय थायोमोनब्लाबो नोंथांनि राङा अकस्मात बन्द जानो हागौ। आङो बेनि बागै नोंथांमोननो खोथाहरगोन। मा मा खामानि मावनांगौ आं दा नोंथांमोननो भिडिअनि जोबनायाव खोथागोन। जुदि नोंथाङा 21नि रांखौ मोनदों, 22 इनस्टलमेन्टनि रांखौ मोनदों, नोंथाङा 23 इनस्टलमेन्टनि रांखौ मोननो थाखाय मा मा खालामनो नांगोन, मा चेक खालामनांगोन। मानो होनब्ला गोबांनियानो अकस्मात PM किसाननि रां मोनखाबोबाय थानायानो बन्द जागासिनो दं। नोंथांमोननो आं दा मा खालामनांगोन भिडिअनि जोबनायथिं खोथागोन। दानिया नोंथाङा रां हाबनायनि बागै नोंथाङा डिटेल्सखौ मोननो हाबाय। नोंथाङा जुन मान्थआव PM किसाननि रांखौ मोननो हागोन। दानिया जोङो इम्पर्टेन्ट आपडेट सावरायगोन। बे प्रब्लेमा आंनियाबो जादों। आङो 21, आंबो सासे PM किसाननि बेनिफिसारि। आङो अलरेडि रांखौ मोनखाबोबाय दंमोन, नाथाय आंनिया नैबे 22 इनस्टलमेन्टआव राङा स्टप जादों। नैबे 22 इनस्टलमेन्टनि 2000 रां, बे 2000 रांखौ आङो मोननो हायाखै। मानि थाखाय मोननो हायाखै? बेबायदिनो गोबां बेनिफिसारिफोरनिया स्टप जादों। आङो बेखौ नैबे रां स्टप जानायनि बागैबो आङो खौरां लादों आरो नैबे मबाइल फननि जोहैनो आङो चेक खालामनानै नायदों बे मानि थाखाय बन्द जादों आरो मा खालामब्ला रांखौ मोनफिनगोन बेखौबो आं नोंथांमोननो खोथाहरनि। आंबो बे प्रसेसखौ बानायबाय। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों, बेयाव इम्पर्टेन्ट नटिस होनानै दोनदों मोननैसो। PM किसाननि रां हाबनायफोरा, नैबे रां हाबबाय थानायफोरा बन्द जानायनि आपडेटआ नैबेयाव मोननैसो इम्पर्टेन्ट नटिस लिरनानै होदों। बेनो जाहैबाय फार्मार हु एक्वायर लेन्ड अनारशिप आफ्टार 01/02/2019। जुदि नोंथाङा नोंथांनि हानि नामजारिखौ नोंथाङा नैबे
नैबे 19आव जुदि नोंथाङा बानायनानै गोदान बानायदों बे हानि कागजजोंनो जुदि नोंथाङा PM किसानखौ एप्लाइ खालामदों, बेबायदि केसाव PM किसाना नोंथांनि रां मोनबाय थानायखौ स्टप खालामदों। मानो होनब्ला बियो PM किसाननि गाइडलाइननि बाहेराव गोग्लैयो, क्राइटेरियानि गाइडलाइननि बाहेराव गोग्लैयो। बेनि जाहोनाव गोबांनियानो बन्द' जानानै दं। आरो नैबे केस न'खरसेयावनो सानै साथाम मानसि, नैबेयाव लिरनानै होदों केस वेर मर देन वान फेमिलि मेम्बार इज रिसिभिं बेनिफिट। बेयाव न'खरसेयावनो सानै साथाम फेमिलिफोरा रां मोननायनि बाथ्रा बुंदों। बेबायदि रां मोननायखौ बेयाव सासपेक्ट खालामनायनि बाथ्रा बुंदों PM किसाननिफ्राय। बेबायदि केसाव बे मोननै जाहोननि थाखायनो गोबां जोंनि मोनखाबोबाय थानाय राङा स्टप जानानै दं। आंनियाबो नैबे मोनसे केसाव गोलैदों। आंना नैबे 1 नाम्बाराव आङो बे हानि गोदान डकुमेन्टजों बेयाव आङो PM किसानखौ एप्लाइ बानायदोंमोन। बेनि जाहोनाव आंनिया दा स्टप जानानै दं। दानिया नोंथांमोना बेबायदि स्टेटासखौ बोरैहाय चेक खालामनो? नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय नैबे नाउ इउआर स्टेटासाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि फार्मार रेजिस्ट्रेसन नंखौ बहायनानै नोंथाङा नैबे केपसाखौ बहायनानै OTP बिहरनानै नोंथाङा बेयाव चेक खालामनानै नायनो हागोन। नोंथाङा लगइन जानाय लोगो लोगोनो नैबे रिजन अफ इनएलिजिबिलिटि नोंथाङा बेयाव नायनानै गासैबो डिटेल्सखौ बुजिनानै लानो हागोन। नैबेयावनो नोंथांमोना नुनो मोनगोन रिजनखौ, मानि थाखाय नोंथांनि PM किसाननि राङा नांथानानै दं। दानिया नोंथाङा मा खालामनो नांगोन? दानिया नोंथाङा बेयाव नायनानै मिथिनो मोनगोन नोंथांनि बे प्रब्लेम, रां हाबिनि प्रब्लेमखौ। दानिया नोंथाङा मा खालामनो? बे प्रब्लेमखौ नोंथाङा नोंथांनि बे डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव नोंथाङा जनायहैनांगोन आरो बेयाव नोंथांखौ मोननैसो बेयाव खामानि मावनो खोथागोन। अब्लानिया नोंथाङा PM किसाननि रांखौ नोंथाङा मोनफिननोबो हागौ। नङाब्ला नोंथाङा बेयाव गोदान एप्लाइ खालामनांगोन। गोदान एप्लाइखौ बोरै बानायनो आं नोंथांमोननो खोथानि। नैबे पर्टेलनि जोहैनो नोंथाङा गोदान एप्लाइखौ बानायनो हायो। लोगोसे नोंथाङा मोनसे बेयाव डकुमेन्ट होनांगौ जागोन। बेनो जाहैबाय फार्मार ID। फार्मार ID बानायनानै नोंथाङा PM किसानखौ गोदानै एप्लाइ बानायफिननो हागोन आरो नोंथाङा बेनिफिटखौ मोननो हागोन। जाय बिथांमोननिया फार्मार ID गैया, नोंथांमोना थाबैनो फार्मार IDखौ बानायनानै लाबानो जाबाय। फार्मार ID बानायोब्ला जुदि नोंथांनि PM किसाननि राङा स्टप जानानै दं, नोंथाङा रांखौ मोनफिनगोन। 100% नोंथाङा मोनफिनगोन। आंबो दा फार्मार IDखौ एप्लाइ बानायदों, नाथाय दासिमबो मोनथ'वाखै। नोंथांमोनाबो फार्मार IDखौ थाबैनो बानायनानै लाबानो जाबाय। जाय बिथांमोननिया राङा स्टप जानानै दं। नोंथांनि थाखाय बे खेथियकफोरनि थाखाय इम्परटेन्ट। आरो नोंथाङा फार्मार IDखौ बोरै बानायनो बेनि बागै आं आगोलावनो भिडिअ बानायदों। नोंथांमोना CSC सेन्टाराव भिजिट खालामनानै फार्मार IDखौ बानायनांगोन नोंथांनि हानि डिटेल्सखौ लांफानानै। आरो जाय बिथांमोना PM किसानखौ गोदान एप्लाइ खालामनो सानदों, नोंथांमोना दासिमबो हायो। नैबे पर्टेलनि गेजेरावनो हायो। बेनि एप्लाइनि आं नोंथांमोननो साननैसो उनाव भिडिअ लानानै फैबाय दं। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। एसेनोसै।